हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै जोङो सावरायगोन। जोङो बयबो मिथिगौ स्कुलनि एबा फरायसालिनि बासफोरनि गाबा मानो अराय गोमो जायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। जों बयबो मिथिगौ आरो नुबाय, जों बयबो मिथियो माने स्कुलनि बासफोरा गुबुन गुबुन प्राइभेट स्कुल, गभर्नमेन्ट स्कुल आरो गुबुन स्कुलफोराव जों नुनो मोनबाय। गासै बासफोरानो गोमो गाबनि जायो। गुबुन खालार जेरै गोथां, गोजा, गोसोम, गुफुर बेबायदि गाबखौ जों नुनो मोननाय जाया। बेनि गुबै जाहोना मा जोङो मिथिगौ ना? जोङो नोजोर होदोंना? माब्लाबा साननानै नायफेरदोंना? स्कुलनि बासनि गाबा मानो अराय गोमो जायो? बेनि गुबै जाहोना जाहैबाय गोमो गाबा ओरैबायदि मुजिना, गोमो गाबा ओरैबायदि एट्रेक्टिभ एबा फरायसाफोरखौ गोसो बोनो हानाय। लोगोसे साइन्टिस्टफोरनि बुंनाय बायदिब्ला, साइक'लजिस्टफोरनि बुंनाय बायदिब्ला गोमो गाबा गोजाननिफ्रायनो साथियो, गोजाननिफ्रायनो मोदानो आरो गोजाननिफ्रायनो गोसो बोनो हाथाव। गोमो गाबा बबेबा ट्राफिक, बबेबा अखा आरो खोमसिनि गेजेरावबो मोजाङैनो साथियो। जायनि थाखाय गोमो गाबखौ अराय फरायसालिनि एबा उन्दैफोरनि स्कुल किड्सफोरनि थाखाय बाहायनाय जायो। नाथाय गोमो गाबखौ होनायनि गुबै जाहोना गथ'फोरखौ गोसो बोहोनो हानाय एबा मुजिहोनो हानायनिल' नङा। बेनि मोनसे गुबै जाहोनानो जाहैबाय गोमो गाबखौ जोङो गोजाननिफ्रायनो सिनायनायलाय एबा गोमो गाबखौ जोङो गुबुननि गेजेराव रुजुनानै नायनायाव बयनिख्रुइबो सिगांसिनै नायसनजेनग्रोनो हानाय जानायलाय, जायनि थाखाय जोङो एक्सिडेन्ट जानायनिफ्राय जानगाराव थानो हायो। मानोना गोमो गाबनि कालारखौ जोङो गोजाननिफ्रायनो सिनायहरनायलाय बेयाव सान, हर, अखा जेरावबो जोङो थोंजोङै गोमो गाबखौ गिबियै नायसनग्रोनो हानायलाय, जायनि थाखाय गोमो गाबखौ जोङो फरायसालिनि बासफोराव होनाय जायो। मानोना फरायसालिनि गथ'फोरखौ रैखा खालामनायनि बियो मोनसे गोथां बिदिन्थि एबा मोनसे गोथां जाहोन। जाय गाबखौ गोबाव बोसोर एबा जुग सिगांनिफ्रायनो फरायसालिनि बासफोराव होबोनानै दिनैसिम गथ'फोरखौ गोबां रैखाथि होनो हानाय बेबायदि थासारि जाबोदों आरो इयुन जोलैया जोंनिया सोरां जानो हमबोदों। नोंथांमोना मिथिबाय फरायसालिनि बासफोराव गोमो गाबखौ मानो जेब्लाबो लागायनाय जायो आरो जेब्लाबो जोङो फरायसालिनि बासफोराव मानो गोमो गाब नुनाय जायो। नोंथाङा माब्ला सानफेरदोंना? जोङो मिथिबाय फरायसालि बासफोराव गोमो गाबनि कालारखौ होनायनि जाहोनफोरा बेनो, एबा स्पेसियेलि एबा गुबैयै गोमो गाबनि कालारनिफ्राय जोङो जोंनि फरायसाफोरखौ आबुङै रैखाथि होनो हायो। बेनि थाखायनो गोमो गाबखौ फरायसालिनि बासफोराव जेब्लाबो जोङो नुनो मोननाय जायो। गोजोननाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोनहा बुजिना मोनबाय जे फरायसालिनि बासफोराव गोमो गाबखौल' मानो अराय सम होनाय जायो एबा जोङो मानो नुनाय जायो। गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।